खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। हाजोआव बीजेपी मावथिफोरनि गेजेराव दाङाबाजि 7 जोखोम। आं थासान्दि बीटीसी सरकारखौ माब्लाबाबो इभिक्सन खालामहोआ बुंदों नबकुमार सरनिया। गवालपारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। बाक्सानि दिहिरा ब्लक बीपीएफनि सुबुं गौमायाव रोजा सुबुं। बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों सावरायदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। हाजोआव बीजेपी मावथिफोरनि गेजेराव दाङाबाजि। बीजेपी मावथिफोरनि गेजेराव गावजों गाव बुलाय सोलाय जानाय जाथाया सोराङाव फैदों। दोलोआरि मोनसे मेलनि उनावनो बीजेपी मावथिफोरनि गेजेराव बे दाङाबाजिया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हाजोनि बिष्णुपुराव खुंनाय मोनसे दोलोआरि मेलनि उनाव गावबागाव न' फारसे गिदिंलांफिननाय समावनो बरुवाबारिनि दालां साखाथियाव बीजेपीनि मावथिफोरनि गेजेराव बुलाय सोलाय जायो। बे जाथायाव 3 बीजेपी मावथिफोरा जोखोम जादों। बबेखानि जोखोम जानाय सुबुंफोरखौ फारियै आफिजुर रहमान एबा पुतुल, आजिजुल हक आरो माहताबुद्दिन आहमेद होननानै सिनायथिनो हादों। फैगौ 14 एप्रिल खालि सरसजाय स्टेडियामाव खुंजानो गोनां मेगा बिहुखौ लोब्बा लानानै जायगानि एमएलए सुमन हरिप्रियानि बाहागो लानायाव हाजोआव मोनसे दोलोआरि मेल खुंनाय जादोंमोन। नाथाय मेल जोबनायनि उनाव दोलोनि मावथिफोरनि गेजेरावनो बुलाय सोलाय जायो। रिपर्ट बायदिब्ला हाजो बीजेपी मावथिफोरनि गेजेराव थांनाय दानथाम सिगांनिफ्रायनो दोलोआरि हाबा हुखाखौ लानानै एना-एनि आरो गावस्रालायनाया सोलिबोगासिनो दङमोन। ओरैहाय बे जाथायखौ लानानै मोन्नैबो हानजाया हाजो पुलिसनि साखाथियाव साफिदों होननानैबो खौरां मोन्दों। फैबाय थानाय 2024 नि लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार आरो अदालगुरि बियाबाव गण सुरक्षा पार्टीआ बिजाथि होगोन। क'क्राझार बियाबाव मोनथाम खनानि नङा मोननैल' खनानि बादायलायनाय जागोन आरो गण सुरक्षा पार्टीनि बिजाथिया देरहानानै जोबथा मिनिनायखौ लागोन। बे दाबिखौ खालामदों क'क्राझारनि एमपि आरो गण सुरक्षा पार्टीनि दैदेनगिरि नबकुमार सरनियाया। मख'नो गोनांदि तामुलपुराव थानाय जिएसपिनि गाहाय मावख'आव दिनै नबकुमार सरनियाया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लोब्बा लानानै दोलोनि बागै खेंफोरथि होनायजों लोगोसे क'क्राझार आरो अदालगुरि बियाबाव जिएसपिआ बिजाथि होगोन आरो क'क्राझाराव जिएसपिनि बिजाथिया देरहागोन होननानै दाबि खालामदों। बबेखानि जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव आइडिय'लजिकेल फाइट जानाय नङा, गोहोनिसो फाइट जागोन। गुबुन दोलोफ्रा दानिफ्रायनो जेसेनो फोसावदिङा मानो क'क्राझाराव नबकुमार सरनियायानो देरहागोन होननानैबो क'क्राझारनि एमपिआ बुंदों। बिटिआरआव जेसेनो बिसायख'थिनि दोहौ फैगोन एसेनो रां रुफाया ओरै हरै जागोन। नाथाय बिसायख'थियाव भटखौ सोरनो होगोन बिखौ रायजो राजाफोरासो थांखि लागोन। नबकुमार सरनियाया माब्लाबाबो बर' अबर' राजखान्थि खालामाखै। जाय खालामदों बिनो बेनि फिथाइ मोनदों होननानैबो नबकुमार सरनियाया बुंदों। बबेखानि आथिखालाव रायजो राजाफोरा मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ लानानै सोरखारनि सायाव गोजोननाय गैया। आसामाव जेब्लासिम बेखारनि जेंनाया सुस्रां जाया, बेसेन बांनाया खमाया, गुबुन गुबुन जेंनाफोरा सुस्रां जाया अब्लासिम आसामखौ जौगाखांनाय होननानै बुंनो हाया होननानैबो नबकुमार सरनियाया बुंदों। मख'नो गोनांदि गाव थासान्दि बिटिआरआव माब्लाबाबो इभिक्सन खालामहोआ होननानैबो क'क्राझारनि एमपि नबकुमार सरनियाया खौरांगिरि मेलाव दाबि खालामदों। गवालपारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमादों। थांनाय हराव जादों बे जाथाया। गवालपारा जिल्लानि लखिपुर ओनसोलनि बेन्दोंआव थानाय तामार गामियाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा हरखाब गाग्लोबनानै सासे सुबुंखौ फोथैदों। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ आनार आली होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आनार आलीया थांनाय हराव गावनि फिसाज्लाखौ नागिरनाय समावनो हाग्रानि मैदेरजों मोगा-मोगि जायो आरो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव आनार आलीया जाथायसालियावनो जिउ गोमायो। रिपर्ट बायदिब्ला आनार आलीया ओनसोलनि मोनसे इटा पाटियाव लेबार खामानि मावोमोन। हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिपिएफ दोलोनि मोनफ्रोमबो ब्लक लेभेल सुबुं गौमाया आथिखालाव सोलिगासिनो दङ।
12 एप्रिल 2023 बुधबार खालि बाक्सा जिल्लानि दिहिरा ब्लक कमिटि BPF नि खुंनाय सुबुं गौमायाव रोजा रोजा सुबुङा बाहागो लानाया नोजोराव गोग्लैदों। बे हाबाफारियाव BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे बारग' मन्त्रि रिहन दैमारी, बारग' BTC प्रिन्सिपाल सेक्रेटारि एबा आजरा मोननाय IAS अफिसार रबिनसन मुसाहारि, BPF दोलोनि गाहाय नेहाथारि मनेश्वर ब्रह्म आरो दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। गुवाहाटीआव संग्र शिक्षा आसामनि कन्फारेन्स हलाव बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ आसाम सरकारा गुबुन बिजोंफोराव इंराजि बिजोंजों फोरोंनो थांखि लानाय बायदिनो बर' बिजोङावबो इंराजिजोंनो फोरोंनो थाखाय इंराजि बिजोंनि बिजाब फरायसालिफ्राव दैथायहरनायखौ हेंथा खालामनानै दिनै बुधबार खालि बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों सावरायदों। बेनि हेंथायैनो बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ बर'नि गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै 11 एप्रिलाव आसाम नाङै 2 घन्टा खुद्रिसानाय हाबाफारि लानायखौ आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ लाइजामनि गेजेरजों धर्नाखौ दोनथ'नानै सावरायनानै जेंनाखौ सुस्रांनायनि खोथा हरनाय लेखायै दोनथ'नायबो जादोंमोन। बेखौनो लानानै बुधबार खालि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुम आरो दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै 2 घन्टानिबो बांसिन सम गुवारै सावरायज्लायो। सावरायज्लायनायाव आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों लोगोसे सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि SN चौधुरी, SSK नि डाइरेक्टर सन्जय दुला, हायार एडुकेशननि डाइरेक्टर धर्मकान्त मिलि, एलिमेन्टारि डाइरेक्टर सन्जना सेनापति, सेकेन्डारि एडुकेशननि जइन्ट डाइरेक्टर आरो गोबां अफिसारफोराबो बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।